माथो बेखौलाय जिबौ भइसार थायो गेम हनै ओरैनोहाय बिदि बुङा होननाङा बे जम बुस्थुफ्राखौ गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लैयागै खानायाबो मोनग्लुंजोब्बाय खानायाबो मोनग्लुंजोब्बाय माबा नोंनो आलि गोसोम फुनहोआ हेद सिख्लाफोरखौसो थोयोलै होनै होजोंबा होजों लाना खागासिनो दुबुलि बारियाव गय खान्दि माइ गड जासिनायखौ माबोरै बावनो हानो आं बोराय बे खानायनि थाखायनो बोराय नुबाय आंखौ ओमफ्राय बे उदै नै अजाया दैलाङा फैगासिनो दं मोजांसो मोनदों आं सोल्लाब खालामनायसै आं उदैखौ नै बिमा ओरैहाय नै बिजोंहाय आं दिनैनो स्किमखौहाय नोंनोहाय बानायना होखाबाय सेंसन एप्रुभ खालामना होबाय आं लाजिया फैसाया गाबोन मोनसिगोन नों बेवहाय नों थिखा लानानै हाजिरा होदो गाबोनहाय गुड मर्निं गाइस दिनैहाय फुङावनो ब्लग मोनसे लानानै फैलायबाय आंनि सेकेन्ड चेनेलावहाय दिनैहाय गोबांथार खामानि मावनांगौ दङ फुङावनो हिनजावा डिस्टार्ब फोजाबाय थायो ओमफ्राय रायजोफोर नै इनि उदैया आयौ नै थिंख्लि बायदि जालायखांबाय गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लैयागै बियो थाखा थिंख्लिसो थाखा थिंख्लियालाय दङ औ फुङाव ओरैबायदि अलसियाखा फोजाबाय थायालानो सिखारखाया ओरैबायदि असाइसखा ओइ फिसाफ्रा सिखारथ'वाखै सिमि बैयाव थांना फैनायसो फैदो बै बागानावहाय दरजाया बोरैहाय नायहैनायसो फैदो दाखालहाय बागानखौ नायहैबाय जोङो बेरा दुमहोबाय हाजिरा होबाय ओमफ्राय दरजाखौ नुबोआखै जों सारिगिदिं नायथिंब्लाबो दरजाखौ नुवाखै बेनिखायनो दा दरजा नागिरनायसै ओमफ्राय बिनि उनावहाय ओंखाम संफैनोसै जाखां लोंखां दिनैहाय बिफां लाइफां लायनो थांगोन जों फिथाइ सामथाइनि बिफां लाइफां आरोखि आपेल थाइजौ बिदिनो बायदि रोखोम जोङो लायनो थांगोन कारिगावनि आसाम फुड फरेस्टआवहाय नैबे सिखाखौहाय मानसिफ्रा ओरैबायदि बिसावलायो आं बै समावनो बुंखादों ओमफ्राय माने लांफैनोला दान लांफैखादो बेखौ बार बार मोननाय नङा होननानैहाय खिन्थु दाथ' बानायला मोनला बानायब्लाबोथ' गावनि थाखायल'सो बानायसिगोन आं बियो आंनि बडिगार्ड सिखा लाना होग्रा ओमफ्राय बावैसोनि उनावहाय बैयावहाय हालेवसिगोन आं मोसौआनो दाबो होबोआ हारलायलि आं दिनैबो जा मोजांमोन नै हालेवनो बोथोरा नायसाय दा माथो खालामबावनो मोसौआनो सफैया दाबो नांगोलबो जुंगालबो हौरै दाबसेयावसो दंहैजोबो खालमासि देन्जार मोनगोनलै नै माबाया गया नोगोद बिबार बारलाबायजोब्बाय ओरैथिंबो अखाया दिनै देग्लाय एडभान्स जाबायना बेनिखायनो दाखालिहाय बैयावहाय दंफां फानदों ओमफ्राय बेजों बुद्रुबोदों नै हनै बनसिना हाग्रा आराम जाबायथ' आराम खालामना गालांदों नामा एफा ससे नायहैनां सेसे थोसाय नायहैग्रोनि थोसाय हाग्रा जाबायथ' नै हालेवनाङासै देग्लाय माइआ नैबो बांसिन जागोन बेवहाय जिगाब सावना होदों नालाय बेनिखायनो बांसिन जागोन बेवहाय समबारनिफ्राय हालेवनो मोनसिगोन आं समबारनिफ्राय माने बे साननैसोआवनो दिनैनो बोरैबाला मोसौआ सफैनो हागौ होमब्ला हिन्जावा ओंखाम लाबोना होफैनांगौ बै समनिखौ गोसोखांगोन आरोखि दुबुलि बारियाव गय खान्दि जासिनायखौ माबोरै बावनो हानो आं होनलायगोन आरो जों नै बेदर गोदाग्रा बानायनांगौरा साल खरायसो इयो गुसेबद्राय बानायना होलांदों गावसोर बानायना लांदों बेदर गोदाग्रा बरिया जायो इयो नै लांनांसिगौ हाब सोरबा नुफैबाथाय बासायनाय नङा इयो एफा गुसुं गुसुं हास'यो नङा इसोरो बिदौ गोदाग्रा बानायनोसो नायदोंमोन बे बुस्थुखौ बैखौ लांनानैसो बै मोननैखौहाय नैबे मोजां मोजांखासो नै बिदौ गोदाग्रा बेबायदि दंफांखौ मोननोनो थांले आंनि फानदोंसो ओमफ्राय फाग्लासो जागोन गया देग्लाय एसे गोगोम मोनगोन खालमासि खायनो मोनगोन देग्लाय बिबारा एसे मोजाङैनो दङ आयै गया नै
आरोबा फुफायलाङाखै बबे बेफोरखौ फोसाबना होलाङांगौब्रा नै फोसाबा दालाय दुलायबो गालांथाराखै नामालै इलाय बन जानोबो लानानै थांजोबखादों ए गयनायद्राय जायाखिसै इयो दालायबो गालांखाखैरा नै एसे फिसा फिसाल' नै मोनसे मोननैल'खा सेस बेल' गालांखादों ट्रेक्टर गंसे लांदों ओमफ्राय दामखमावनो गोगोममोन साल खराइ इयो बिराद मोजांमोनलै दंफाङा ओमफ्राय नैबे लालिमोन नैबे अबे बैयो बेखौबो हाफायबाय लालि नै बिमा ओरैहाय नै बिजोंहाय आं दिनैनो स्किमखौहाय नोंनोहाय बानायना होखाबाय सेंसन एप्रुभ खालामना होबाय आं लाजिया फैसाया गाबोन मोनसिगोन नों बेवहाय नों थिखा लानानै हाजिरा होदो गाबोनहाय फैसाया नै नांबावगौ बे जाखो साइडजोंल' बबेजों नों हम मिनिस्टारब्रा होमब्लाबो फैसा बाहायनो मोना नों मोना जाबाय आंनि फरवार्ड मोनाब्ला माथो नै बे साइडजोंहाय कमप्लिट हाग्राया माबायदि जालांदों नुवाखै नों ओमफ्राय बे औवाखौ साफा दानखा होजोबनांगौ औवाया ओरै बेसेबां जादों बेखौहाय जिखुनु जा ओरैनो थाथ'थों नैबे लाइनजोंहाय बेखौ एवग्रोजोबहोनांगौसो एवबाय नालाय एवबाय जा साफा बारा जानायसै इयो नङाब्रा ओरैनो थाथ'थों बेखौ कमप्लिट बे खालामग्रोनांगौ औवा नों दाहायनो एरेन्ज खालामदो गाबोनहाय एवफैथोंसै आयै नैबे बासायलांबाय आरोबा नै बेखौहाय मावलांसै नै बेखौ एसे साफा खालामना होसै गुदियावहाय आं एवसोफ्राङोसो बिदिखौ एवसोफ्राङालै नै माथो जेवजा जेवजासो गयाबो सिथो गाया बेखौलाय गयानो जेवजासो फांनै जावगायखानाय जेवजासो जाखादोंहाय नै रोदोमनायानो मोननै रोदोमबावबाय नै जेवजासो गयानो फिसा फिसा गोबाङै गायनाय दङ बेखौहाय जिखुनु जा नैबे खन्द'खौहाय गाबोन नङाला सबनिहानो एवहोजोबनाङासै बेखौहाय नै बेजोंनो बारा जानानै दङ नै औवाया साफा देमबायबोजोब्बाय हनै बे नङाला बेन्दों मानखोलाबायनानै गया गाज्रि जागोन बियो बोरैबा जाबाय खाथियाव मोजां दाथार ओइ गया माबागोन ओरैबायदि बेन्दों मानखोलाबायोलै खालि इदिल'लायथि बे हाजिरायाव थांजोबसिगोन रा इयो खामानि बेखौनो नोगोद हाग्रा एवदों आं बिदि होनना लाखिनायसै नामा फांसे बेबायदि नङा एवबाबो आं नै बेखौसो हालेवनो नागिरदों आं एवगोन जाहैबाय बैनिखौ एवगोन आं बबेनिखौ बै बेरा दुमनायखौ बे एफा गुवारखौ आं एवनो हायो बबेया एसेसो एवदो देहाफ्रानो जालायलांले सायख'ना लागायदो आयु खानायाबो मोनग्लुंजोबबाय खानायाबो मोनग्लुंजोबबाय माबा नोंनो आलि गोसोम फुनहोआ हेद सिख्लाफोरखौसो थोयोलै होनै होजोंबा होजों लाना खागासिनो गोसोम फुननो नागिरला रायो बेनि गाहाम फुनथारखाखिसै आं लाजिया फांजिया गिदिंबाय थागासिनो आं उदालगुरि अगजिलियाम सेरावहाय सासे बिनानाव खानाय गोसोम जाग्रा पेकेट भिडिअ' होबाय थादोंमोन वाट्सएपआव सोंहरबाय आं खनसेल' रिप्लाइ होबाय आंनि वाट्सएपखौ फाग्लासो अनलाइन ना मारै खालामो होनना सोंहरबाय रिप्लायानो गैया दासिमबो जारलासो फुना सिख्लाफोरखौसो थोयो कास्ट'मारखौ खि बिदि गोरलै खालामो साननानै बोराय नुथों बोराय बे खानायनि थाखायनो बोराय नुबाय आंखौ ओमफ्राय बे उदै नै अजाया दैज्लाङा फैगासिनो दं मोजांसो मोनदों आं सोल्लाब खालामनायसै आं उदैखौ होस बे दुब्लिखौ दान हालेवखानानै दोनना ला नै बे 20 फुथलिया नोगोद गोजौ गोजौ जागोन बियो खान्थालाबो फिथाइ दङथ' जोंनिबो हनै खै थाखा मोनो फानलालाय दालाय जानो फिथाइया दङ र' हनै एसे द्लामनो मोजां नायलै जिबौ थागोन लाब साब सिख्रिबदा सांखाथिया थाया बिदियाव मायाथो थायो सिख्रिबदा लाब साब ना मा होनो बिदि दै बारियावनो थायो आयौ खान्थाला नोगोद दङ दङ
जानोबो मोजां ना खान्थालाबो बे गोरलैखौहाय जानो हाब लाङाखै गोगोम गोगोमसि माथो हनै हरै साय अबे बेखौ लाङासै नामा र' थाथ'थों दानख्लायनानै दोन नङाला एसे गोरलैखौ दानलै बेखौ है बे बेसेबांसो साइस गैया बै नैखौ गोजौसिनिखौ दान बे औ औ औ बेखौनो दानदो आं आइयो एफा बोलो गैयिद्रायखा बेखौनो दोनथ' थो बैयाव नायहैग्रोनोसै लेबुआबो मा फिथाइ थाइदों थाइदों नै बेमारिफोरनि लेबुआ अपारेसनाव जाग्राया अयथासार फिथाइ दङ हनै खिनानै दोनफैखायोब्रा बागान सेर सेर ओरैबायदि मेलेम गैयि गोजा नै वाव आंनि आबाद फोथारा देग्लायबो बिनिफ्रायनो गायगोन गयाखौ नै बिनिफ्राय ओरै गायनांसै नै बिनिफ्राय ओरै गयाखौ बानायनांसै नै बेजों ओरै सिदा ट्रेक्टर खाबो अ नाङा नैबे गारि खाबोग्रासो नै बिनिफ्राय ओरै गायनांगौ नै बेजों गारि खाबोग्रा नङाब्ला माला लांफैनो हानाय नङा माथो लेबु जमायग्राया एबाराव हौरैसो बानायनांसिगोन मैथो लामायालाय नै बेयावनो खेवनांगौल'नो अबे नैबेखौ हाग्रा जाहांबाय नै माथो बेलाय हमलालासो अ बे गारि लामा नै फिसाया गाबबाय ए फिसाया गाबबाय थोदो थोदो दा खेवथ'सै मारिफिनदो बेखौ खेवनांगौल' फिसाया गाबबाय थो नै आइयै बिदाया जाद्लायबाय इयो होबाय नै गाबनाया थो र' थांगौ थो गयाखौ फिसा नायफिननो गोनांफोरबाथाय मोनाखै आंहा बिदिनोसै दासो हिनजाव गैयाला हारसिंबो मावनो बायोलै हिनजावखौ खिबु लाबोफाखायो बाल हारसिं मावजायो खामानिखौ अलसिया बेफोरनो अलसिया जायो नामा बे अलसियालाय एफाबां गय बागान थायो थै फैसानि सायाव जेन'बा फैसाजोंब्लाबोथ' मावदोंना माथो होद बेखौलाय जिबौ फैसार थायो गेम हनै ओरैनोहाय बिदि बुङा होननाङा बे जम बुस्थुफ्राखौ बागदावलाबायलाय लाङो नोगोद गिखायो थैनायखौ नोंलाय गिया गावथ' जसो लायगोन इयो आं बुंनायावब्ला आं नों बुंनायाव गिया आं नायनानै थाबाय थाबाया माथो अराइट होननानैल' बुङा होननांगौ बादावा माथो आं बिख्लो गोबाङा नङा बिख्लो गोबालाय एफा खोमसि न'आव थानो हायो बेलाय न' सिङाव थानाय नै खोमसियावथ' ओंखाम ओंख्रि संनानै जाग्रोना जों बे मबाइल देखायनायनिफ्रायनोथ' सिरि जाबाय इयो नङाब्ला होब्राखाबायमोन गांसोफ्रानो बेखारसो जायोलै नैबेबायदि देखुरा मोसौ लायनाङासै जाग्लुंबायथों ना मा मानैसो गाय मासे दामब्रा मासे फिसा बेहाय नैबेजोंहाय बैयाव फैदोंमोन आं नैबेथ' लामाया गाज्रि ओमफ्राय मा जाबाय गांलाब गोग्लैनानै द्ला नै आखायानो आं गय नायनि फाग्लासो गय गोमोना सिरियोथ' आं दाख्लैनो हाख्लायनो थिनबाय बे गयखौहाय जोलैनो दोननायखौ नै बाव थाइनै दङ नै बेलाय खननै सानफानि जावायहैखानांगौलै ना मा सानफानि जावायहैयाला माथो बेखौलाय थो जावाय होनांगौसो
दोनथ'नोसैलै बेखौ नै जोंनि मुलि सारग्राया बिदिसो ओरैबायदि दाउखुमै जाना होबायब्रा दाख्लै खाब्लाबो खारना नै लेवा बायाखै नोंनाव लेवायाहाय आइये अयथासार रिदि रिदांल' बाबोबाय नै आंनावहाय फाग्लासो आंनाव बानो हाया लेवाना है रिदि रिदांल'सै दे नै बेबो नै हैद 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 सोरखो ओरैनोलाय ए नै हैद नोगोद लेवा दङ साला गैलालै नै दंफाङा एफाबां फाननानै बनानै जोंनि बेल' गामाखाल गोबां गोबां मोनोमोन बनानै लांजोबदो होनखाबाय ए थ' गाइसमोन आसाम फुड फरेस्टआवबो दिनैनो थांगोन भिडिअ'आथ' बिराद गोलाव जागोन बिनिखायनो आङो इसिबां दिन्थिजोबनो सानाखिसै बै ब्लगखौहाय आङो आलादा बानायसिगोन आरोखि आसाम फुड फरेस्टआवहाय मा मा मोनो आङो बेखौ दिनै लायगोन आरोखि लायनो लायनायानो जाया दा ओंखाम संनोसै फिसाफोरनि थाखायनो हरै थांनो मोनाखिसै नै आयै बिदिसो हैस नायदो दे नायदो दा गाइसमोन फिसाफ्रा सिखारबाय बेनिखायनो ब्लगखौनो आङो बेयाव दोननायसै फिसा बामनांनायसै नै उफाय गैला बाय बाय